नै लोगोफोर आं नोंसोरनो मा देखायनो नागिरदों नोंसोरो भिडिअखौ नायनानै मिथिखाबाय जानांगौ नैबे आथिं गोनां सामब्रानि आथिं दंलायो ओरैजाय खेवबा गलायलायो ओइखौबो खेवसिगोन सामब्रा मारिलायनाय आरोना लोगोफोर गोदानसो नालाय ओंखायनो बाराबो रोङा बोरै बोरै खेवोमोनथाय मिथिला जानला मोनलासो खेवलाबायदों आं बिदिसो बोरै जाखो माथो दासोबाबो गला एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर साहा फुदुंग्रा अरदाबसो सानदोंमोन आङो लोगोफोर माथो मबाइल दोनग्रासो आं मबाइल दोनग्रा होनना गाना बजा दो एक बार फिर से मैं नाचूंगा मिन्थिथारा बोरै जाखो केमेराखौबो गाहायाव दोननायखाय मोखांखौनो नुवासै माबा नै गोलाव गुसुंसो जालाबायबाय रोंलायलांलालां बोरै जाखो माथो नारबाबो बोबाबो गला आयु गावदाङा गबाय माथो जा गोराखा खांख्राइ बायदिसो दरजानि सुइस बायदिसो आयु फाग्ला थल्लबो गलायलायो आंलाय बेखौनो साहा फुदुंग्रा होननासो लाबोदोंमोन माबा मबाइल दोनग्रासो जाबाय नै लोगोफोर नायदो नै लोगोफोर आङो दोननोसै दायो साहा बानायनो होनना लाबोनायखौ नै लोगोफोर केमेरा खेबग्राया नैबेसोनो बेखौबा दा बोरै बोरै बानायलायो जाम्बि मानसि नालाय बेखौबो जेबो मिन्थिया आयौ बोरै माथो ओरैबासो गयोलाय गाज्रि मोननानै लोगोफोर आं सेल्फि लाना नायनि बे केमेराजों नै लोगोफोर आङो ओंखाम जानो नागिरदों नै लोगोफोर आङो जिरायनो लाइन जाबाय मासि गोथाव ओंख्रि दिनैलाय जाबाबो जोबाबो सिखारा आं जाखांबाय दे लोगोफोर ओंख्रिया जा गोथावखामोन ना सेल्फि लायै लायै जानाया नै लोगोफोर नैबे आंनि केमेरा हमग्रा आरो नैबे आंनि सेल्फि लाग्रा लोगोफोर आरो नैबे जाबाय मुलि बगास्रोमनि लोगोफोर नै जा बुरजाखा सानथामाव गरसे गरसे जानांगौ नैबेखौ दिन हिसाब जानांगौ नैबे जाबाय साबोन लोगोफोर बगास्रोमा हामो सोरनावबा जादोंबा लांफैनो हागोन फालुफुङाव ओमफ्राय आरो नै बेखौ गरसे गरसे जानांगौ सानथामाव गरसे गरसे नैबे जाबाय थाइबें आरो आंना फैसायानो गैला नै पैसा भी नहीं है खत्म हो गया आंनि बे मबाइलनो गस्ला नागिरबाबो गस्लाखौनो मोना आङो दिनैसो मोनदों नै गस्लाखौ मारै बिदि जागोनथाय दे लोगोफोर बिदिब्ला दोननोसै बाय बाय भिडिअ खालामनो जेबो गैयैखाय नैबेनो ब्रासखौनो गानना खालामबाय आं भिडिअ